खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय जोंनि जिल्ला सिबिसालियाव दिनै साहा बिस्वनाथ बियाबनि सोरांसार जथाय आरज हान्जा बिथांमोननि जथाय आरज दिनै रायजोफोर बिथांमोननि आरजखौ नोंथांमोनखौ देखायलांगोन ओमफ्राय बिथांमोना दिनै बिराद गोबां फैखादों नै भितराव जागा थोआखै बाहेराव जिरायनो थाखाय जागा बानायगासिनो दङ ओमफ्राय रायजोफोर आलासि हांख्रायनायबो दङ बिथांमोननि बिबुंथि नोंथांमोनखौ देखायलांगोन नायलांबाय थादो ओमफ्राय रायजोफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोबा साबस्क्राइब खालायाखै लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालायना होदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा ओमफ्राय रायजोफोर नै दिउरि आफा बिथांमोना आथिं आलारि बाथि सावनो थाखाय जगार लागासिनो दङ स' लोगोफोर दायो आरज जासिगोन भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो अन्नानै
फैबाय थाबाय धोरोमा मा धोरोमा माखौ बुङो एबा धोरोमा जोंनो मानि थाखाय गोनां जोंनि सुबुं जिउआव नङा होनबा जों धोरोमखौ फालिबोबाय सिगांनिफ्रायनो एबा गोदोनिफ्रायनो जोंनि आजौ आजै आबौमोननि समनिफ्रायनो जों फालिबोबाय थादों दिनैसिमबो जों फालिगासिनो दङ नाथाय धोरोमा मा एबा धोरोमखौ जों मानो जिउआव नांगौ बिनि सायाव आङो एसे एजेन्टनो सानदों नोंथांमोनजों रानसालायनो सानदों जानांगौ नोंथांमोना बेफोर गियानखौ मोनखांखाबाय थेवब्लाबो आङो धोरोम जिहेतु धोरोमनि सोमोन्दै धोरोम बोसोन दिनै बे बाथ्राखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फिन रानसालायनो होननानै आं गोसो खालामदों दा सुबुं जिउआव देहा आरो जिउजों जेरैबायदि सोमोन्दो दङ नङा होमबा जों मिथिगौ जोंहा मोनसे देहा दं आरो बे देहायाव मोनसे जिउ जायखौ जों हां बार महरै दङ बे हाबनानै थायो नङा होनबा थिग बेबायदिनो धोरोम आरो सुबुंजों एंगारलायनो हायै गोथौ सोमोन्दो दङ धोरोम आरो सुबुंजों एंगारलायनो हायै गोथौ सोमोन्दो दं थामहिनबा मानसिनो धोरोमखौ नांगौ एबा धोरोमा सुबुंनि जिउजों खोब गोथौ सोमोन्दो दङ एंगारलायनो हायै सोमोन्दो दङ दा धोरोम होननानै बुङोब्ला जों मा बुजियो सरासनस्रायै नङा होमबा धोरोम होननानै बुङोब्ला जों सरासनस्रायै जोङो बुजियो मोनसे आसार खान्थिखौ फालिनाय नङा होनबा एबा मोनसे जोङो सानफ्रोमबो इसोरनि सेराव आरज खालामनाय बा बाथौ गुदियाव जों सानफ्रोमबो एबा गोथार मंगलबार सानखालि जों खुलुमबाय थानाय जों बेफोरखौ जों बुजियो नङा होनबा दा बेफोरनि अनगायैबो धोरोम होननानै बुङोब्ला जों मा बुजियो धोरोमा मोनसे मा अरायथि मावनां हाबा गेदेमा सुबुंफ्रा बुंदों धोरोमा मा होनदों मोनसे अरायथि मावनां हाबा जोंनि जिउआव जोङो सानफ्रोमबो खामानि मावो जों खामानि मावो बे खामानिखौ थि रोखोमै मावलांनाय
बे खामानिखौ थि रोखोमै मावलांबाय थानाय बा नंगुबै महरै मावलांबाय थानायानो धोरोम होननानै बुंदों। इसोरनि अननाय आरो बोरखौ मोननो बिथांजों गोरोबसे जानो हास्थायनाय मोनसे गोजों लामा धोरोमा। धोरोमा मा होनदों फारसेथिं इसोरनि अननाय आरो बोरखौ मोननो बिथांजों गोरोबसे जानो हास्थायनाय जि लामा बेनो धोरोम। थामहिनबा जेब्ला जोङो धोरोमनि खोथा एबा धोरोमनि बाथ्रा सावरायो अब्ला मा जोङो इसोरनि अननाय आरो बिथांनि बोरखौ जों हास्थायो आरो बिथाङा जोंखौ अनो आरो बोर होयो। लोगोसे मा जेब्ला जों धोरोमखौ खुलुमो एबा सिबियो जों बेहाय धोरोम खुलुमनायनि गेजेरजों जों गावनि गोसो गोरबोखौ इसोरजों जोङो मा गोरोबसे खालामनो जों हास्थायो। जों गावखौ इसोरनो गथायो, जों गावखौ इसोरनि मुङाव बाउसोमो, नङा होनबा? नंगौना नङा? जेब्ला जोङो इसोरखौ एबा बाथौ गुदियाव खुलुमो जों मा बाथ्राखौ गोसोखाङो? एक्सुवेलि थारै गमामायै जों मा बाथ्राखौ गोसोखाङो? सिबियारिफोरनि गेजेराव फोरमायथि हरनो हागोन नामा? जेब्ला जों बाथौ गुदियाव खुलुमो अब्ला जों माखौ गोसोखाङो आरो सोरखौ गोसोखाङो? माखौ सानो आरो जों सोरखौ सानो? फिननायखौ हरगोन ना अननानै? इसोरखौ आफा इसोरखौ गोसोखाङो आरो माने